दानि सेंग्रा जेनेरेशना जेरै एयारपर्ट दं बिथिं थांगोन दा बेवहाय जोंनो सोलोंनांगौआ बेसो जादों लामाया नों जेरैखि बासिनानै लाया मानो जोंनि पास्ट जोंनि अस्तित्व जोंनि आइडेन्टिटिखौ नैबाव लानानै सोलिलांनांगोन बे एयारपर्टआवनो थांदों स्पेसआव थांथों टेक्न'लजिनि दुनियाव थांथों जोंनि आइडेन्टिटिया माजों जागोन बा रावा बयनिफ्रायबो देरसिन आइडेन्टिटिनो मालाबा गाननाय जोमनाया गोमालांनो हागौ मालाबा नोंनि मोसानायनि टेकनिकआ सोलायलांनो हागौ मालाबा मेथाइ खननायनि टेकनिकआ सोलायलांनो हागौ दानि जुगाव रिमिक्सनि जुग नाथाय नोंनि रावा सोलायलाङा नोंहा जुदि मोनसे कमिटमेन्ट थायोबा and that is the only weapon which can protect you and preserve you from any kind of aggression खारन नोंनि बिखायाव जेब्ला नोंनि रावनि फारसे मानिनाय आरो सिबिनाय थायो दुनियानि खुनु शक्तिया नोंखौ जाथि हिसाबै थांनानै थानांगौ बे गोसोखांनायनिफ्राय बे लुबैनायनिफ्राय रावबो गारबनानै दोननो हानाय नङा दा जोंनो गोदान कमिटमेन्ट नांगौआ रावनि प्रति रावनि फारसे जों जेखि जाया सिचुवेसनाव रावखौ मालाबाबो गारनाय नङा कमप्रमाइज खालामनाय नङा नंगौना नङा दाथ' जारलाया ओरै जाबाय नेताफ्रा हारसा जायगायाव थाङोबा हारसानि लेक्सार होनांगौ हिन्दी भाषिफोरनि थाङोबा हिन्दीनि लेक्सार होनांगौ मालाबा इंलिश लेक्सार होनांगौ बर' जायगायाव बर' लेक्सार होनांगौ मालाबा आरो मिक्स कमिउनिटि थाबा मोननै मोनथामावबो लेक्सार होनांगौ जोंना मा जाहैबाय बेबायदिनो बाथ्रा बुङै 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 खुनु रावानो थिग नंला दा बर' रावब्लाबो माबा माबि राव हाबसननो नागिरो नाथाय बाथ्राया बे नङा नोंनि न'आव थानानै जै बर' हारिनि जै होनबाय थाबानो बर' हारिया थांनानैबो थाया नोंनि न'आव थाबाय थानानै नोङो डिमापुर माइबांनि मेथाइ खनै खनै सेरजा दामै दामै गाबबाय थाबाबो हारिया थांनानै थाया थांनानै थायो बबाव बे जे गोदान मुगानि कम्पिटिसनाव मालायजोंबो कम्पिट खालामनानै गावनिखौबो फसंलांनो हानायावसो जोंनि हारिया थांनानै थायो दा सासे गेदेमा सानसुमैनि बाथ्राखौ आं भाटारमारिनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे कनफारेन्स जादोंमोन हयतोबा 75-76 आव सासे गेदेमानि लेक्सार आं खोनाजेनदों प्रसेनजित ब्रह्म बा एसे आगोलाव सोरबा सासे मेथाइ खनदों बबाव थांखो जोंनि आबै आबौनि जारिमिना डिमापुर माइबाङा बबाव गोमालांखो होननानै गाबलायलायनाय मेथाइ खनदों जोंबो गाबदों बयबो नाथाय अपेन सेसनाव प्रसेनजित ब्रह्मआ मोनसे लेक्सार होदों गोदान बर' माहारिफ्रा थांनानै थानोबा आबै आबौनि गोथै हाखराव थांनानै गाबबाय थाबानो थांनानै थानाय नङा बे गोथै हागरनिफ्राय मोनसे गोदान जात्रा जागायनांगोन गोदानै थांनानै थानायनि मोनसे संकल्प लानांगौ जादों दा गोदान संकल्पआ मा गोदान जेनेरेशननो आं मोनसे खावलायनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोंनाव राजनैतिक दल दङ फिसा फिसा ओनसोल आरो भारतबर्षआव मोनसे राजनैतिक दल दङ बिजेपि कंग्रेस मा बिसोर जाबाय 130 कोटि मानसिफोरनि राजनैतिक दल आरो जोङो खम मानसिफोरनि राजनैतिक दल नाथाय जोंनि आखलाथ' एखे राजनैतिक दल जायोबा आलादा जानो हाया दा जोंनि गेजेराव बाद बिबाद थागोन सासेया सासेखौ बुंलायनाय जागोन सोर राइट सोर रं बेनो जाहैबाय समाजनि मोनसे नियम गावखौ गायसनलांलायलायनायनि नाथाय गोदान जेनेरेशना जाखांबोनाय जेनेरेशना मोनसे निउट्रेल शक्ति जानानै राइट रंखौ जाज खालामनायनि मोनसे गोहोखौबो लानांगोन आरो बिनि उनाव मोनसे थांखियाव फैनांगोन जों ब्लाइन्ड जानो नांला सोरबा बुंबानो जों बेखौ मानिनानै सोलिनायनि जुगाबो गैला दा उग्रबादखौ जों मानो नाङा होनदों हाथियार दावहाखौ जों मानो नाङा होनदों थांनाय 40 बोसोराव जों गासिबो रोखोमनि हाथियार दावहाबो खालामबोबाय जोङो गणतान्त्रिक आन्दलन खालामबोबाय उग्रबादा हाथियार लाबाल' जाया उग्रबादा बिसारदाराबो नोंनि मेलेमाव जुदि उग्र सिन्था दंबा बेबो उग्रबाद हाथियार लाबाल' उग्रबाद नङा मालायखौ सैनो हायै नायनो हायैयाबो उग्रबाद मालायखौ खुनु खारनाव सहायनो हायैयाबो उग्रबाद बे उग्रबादखौ जों मानो नाङा होनदों
बेवहाय मोनसे साइन्टिफिक रिजन दङ